आं बारियावसो फैदों सिरि सिरि आइया नुब्ला दानो आरो बखिलायगोन ना हो सोर बिलाय गोलैना दङ जोंफोरनि बारियाव ओइ रनाय दोनथ'लाय आयौ बेलाय माथो बाजै सुदोंसो ओइ बाजै सुदों बाजै आयौ मा जाखो मा आथिङाव बुदोंसो हाथाइनि बेसेबां दं माथो आयौ जेबो सवाखैथ' बाजै मानसिया बेहुस जाबाय नामा बाजै मानसिया हुस गैला माथो आयौ आइमोनखौ लिंगोन र' आयै मानसियालाय माथो एसेबो हुसानो गैया खोमा जिबौआनो सौमारदो बिस गोनां जिबौआनो सौदों बिखौ थाबनो हस्पिटालाव लाङाबा बाथ्राया गाज्रि जागोन आइ दे हम बाजैखौ हम थिखांना लांसै बेहा हुसानो गैया गोबाव जाबोला दिगदार जागोन दे होमबालाय थौ बिसिनि न'आव लाना थांसै बिखौ दे आइ हम गथ'आ उन्दुलांथोंसै दे उन्दु आबौ साना उन्दु ओइ आइ सोर फैखोथाय र' थांगौ आयु मा जाखो बिहामजोआ दानिल'सो जोंफोर नागिरदोंमोन गामियाव लोगोखौनो मोनाखैमोन मा जाखो बिहा मा जाखो बिहामजोआ मा जाखो जिबौ संदों बिखौ हुसानो गैया बिहामजो जिबौआलाय माबोरै संनो मोननाय बाजैया जोंफोरनि बारियाव मैखुन खाहैदोंमोन आइया आरो दहायनो फैबाय होननानै सानदोंमोननो नाथाय बाजैया गोलैनासो दंमोन सौनायाबा बेसे गोबाव जाखो माबायदि सौजादोंमोनखौ बेलाय जिबौदोलाय मानसिखौ बेयावनो दोननांसिगोन धारा न' सिङाव सोनो हानाय नङा बिहामजो मानो बेबायदि जाबाय थायो जोंफोरजोंसो बिहामजो थिङा बुजोब्बाय माबारै दिरुंलाय थां नङाबाथाय बिनि बिसा खर'सिम थांबाथाय आरो सेसखा थां माबारै दिरुंलाय र' रानि मा खालामनो मामानिसो मोनजोब्बाय आङो आयु मा जाबावगोन दा आयु इसोर नोंलाय मानो जोंफोरजोंसो बेफोरबायदि खैफोदखौ हरबाय थायो इसोर बिहामजो सिखार मानसियानो दै लुबाबो सिखारनो रोंला हुसानो फैला बिहामजो मा जाखो बाजैया बिहामजो सिखार बिहामजो नों गैयाबा मा जानांगौ जोंहा बिहामजो जिबौ सौदो बाजैखौ मैखुन नागिरनो थांनायाव हामानोथो बेबायदि खोलैना दोनखौ मानसिखौलाय बेसे गोबाव जाखो बेसे गोबाव जाबोथाय जोंबो उनावसो मिथिदों नै रांनि बिहामजोआ सारिखौनो मोनला मा जानांगौ दा अजाखौबो मोनला अजाजों जाला बेफोरो आबै मानसिखौ बेबायदि फुथुनानै दोनबाय थाबा गैलायो सेस जालांगोन गोमास्लांगोन मिथिबाय माबोरै हस्पिटालाव लां आबौ अजाखौनो मोनला सासेबो अजा गैया खाथियाव मा खालायनो हस्पिटालावबा मा खालायो मोजां जायोना जायाबा आगोलनि बायदि नंला आबै समफोरा सोलायलांबाय आबै आगोलनि बायदि नंला आगोल मालाय पावारफुल अजाफोरबो दंमोन मोजांबो जायोमोन दालाय अबावथ' अजा मोननो माबोरै हस्पिटालाव लां नङाबा खोमाना लानांगोन नों बिहामजोखौ आजिखालि हस्पिटालावनो मोनखायो जिबौ सौनायनि मुलिखौ नंगौ नामा आबौ आं मिन्थियामोनानो माबोरै थांदो सम थानायावनो हस्पिटालाव लाङाबा उनाव आरो बासायनो हानाय नङा मानसिखौ गोबाव जाबोला आंनि गारियावनो लांनो हागोन थौ मानसिया माबोरै थिखांदो दे होमबालाय आबौ थां गारिखौलाय नोंनिखौ र' आं थांगासिनो आबौ आइया आदै जादों खाथियाव थांनाङा दे आबौ मा जादों आइया आदै जादों थाङा आबौ आइजो थाङा थांगोन आयै आबौ फै आइया उनाव बामगोन फै फै आबौ फै आइया मा जादों आइया आंखौ मानो बामाखै आं आइजोंसो थागोन मा डाक्टर गैयालै सासेबो
डाक्टर आबै र' थाथ'लाय आं डाक्टरखौ लिंहैनि दे आबौ मा हस्पिटालनिफ्राय इं उं गैयालै डक्टर सासे नुवाखै नार्स सासे नुवाखै ओइ नार्स आंनि बिहामजोखौ बासायलै सोरबा मा खालामनो डाक्टरा बा सासेबो डक्टर गैया मा सोर बासायबावगोन आंनि बिहामजोखौ आयौ बिहामजो नोंखौ गारनानै थांनाङा बिहामजो नोंनि अनगायै आंहा रावबो गैया बिहामजो आबै गाबनाङा एसे धैज' हमलाय फैगोन र' फैगोन डक्टरा फैगोन माने सासेबो डाक्टर गैया दा आङो बिहामजोखौ अबाव लांनांगौ समबो गैला बेसेबा गोबाव जाबाय मा खालामबावनो र' आबै गाबनाङा र' टेनसन लानाङा एसे धैज' हमनाय दे बाजैखौ बै इमारजेन्सि रुमसिम लांना थांनि थ' मा हस्पिटाल थानानैनो डाक्टर गैया बिराद अजाबो गैयाबा डक्टरबो गैयाबा सोर बासायगोन आंनि बिहामजोखौलाय मा जादों बेयाव मा जादों पेसेन्टआ डक्टर सार आं नोंथांनि आथिं हमदों सार अननानै आंनि बिहामजोखौ बासाय सार नोंनो आंनि थाखाय जोंनि थाखाय इसोर डाक्टर सार आंनि बिहामजोखौ बासाय सार नोंथांखौ खुलुमदों सार आंनि बिहामजोखौ बासाय आंहा बिहामजोनि अनगायै रावबो गैया र' मा जादों सार आंनि बिहामजोखौ जिबौआ सौदों बिस गोनां जिबौआ बेहुस जाबाय मानसिया नायै हुसानो गैला बासाय सार आंनि बिहामजोखौ बासाय र' जागोन टेनसन लानाङा बे पेसेन्टखौ लाना फै इमारजेन्सि रुमसिम लाना फै माबोरै आबौ हम मोजाङै हम हेलौ रादाय औ मामोन सन्जिब मोनसे गाज्रि निउस दंमोनलै मा गाज्रि निउस बुंनाय सुदेम बाजैखौ मैखुन खानो थांनायाव बिस गोनां जिबौआ सौदोंनोलै मा सुदेमखौ जिबौ सौदों माबायदि जागौ बेफोरो दा माबोरै दं सुदेमा अबाव दं दामाने बुंथ'नो हायाथ'आनो नै दानिसो हस्पिटालाव लांदों होननानै बुंदों न'निफ्राय दासो फन खालामनानै खिन्थादों आंनो मानसियाबो हुसानो गैयानो थोबसेबो नों खबर लानो होबावनाय फन खालायनानै दे जागोन दे मा जाखो रादाय हो मा जाखो सोरखौ जिबौ सौदोंनो आंनि लोगोनि हिन्जाव ए हस्पिटालाव लांनो हो नङाब्ला प्रब्लेम जागोन इसोर आं मिन्थिगौ आं बे जोनोमाव गोबां गोरोन्थि मावबोबाय आंनि गोरोन्थिनि साजा नों आंनि सुदेमखौ मानो होदों इसोर आंनि सुदेमाथ' नोंखौ अराय सम फुजिबाय थायोमोन नाथाय आंनि सुदेमखौ मानो नोङो जिबौ सौखो इसोर सुदेमखौ नायहर आफा मेगन खेवनानै एसे नायहर आफा आं आरो नोंनि जेबो बिला इसोर आं मिन्थिगौ आं सासे पापी आंनि थाखायनो दिनै सुदेमा गोबां मोदै हुगारनांबाय सुदेमा जि हालोदाव दङ बेफोरनि दायनिगिरिया आंनो नाथाय आफा आं पापी नोंनि आथिं सिङाव फैनो आंहा जेबो अधिकार गैया नाथाय आफा दिनै आं मजबुर जादों आफा नों आंनि सुदेमखौ बासाय आफा आंनि जिउखौनो लां आफा थेवबो आंनि सुदेमनि जिउखौ बासाय आफा आं नोंनाव जेबो बिला आफा इसोर बे जिउ आंहा नोंनिसिम मोनसेल' बिनाय आंनि हिन्जावखौ बासाय आफा आंजों जुलि लानानै सुदेमा बे संसाराव जेबो सुखु मोननो हायाखै आफा नोंनि अननायावनो सासे गथ' मोनदों सुदेमा नों सुदेमनि बे सुखुखौ मानो खोमानानै लांनो नागिरदों आफा इसोर आफा बेफोर गासैबो नोंनिनो लीलामाय आफा
नों गोसोबा फाहामनाबो होनो हायो आफा आंनि हिन्जावखौ नायहर आफा आंनि हिन्जावखौ नायहर नोंनि आथिं सिङाव आन्थु खरायनानै गाबनायनि अनगायै आं आरो सुदेमखौ जेबो हेफाजाब होनो हाला आफा सुदेमखौ फाहामनानै हो आफा सुदेमखौ नायहर आफा